Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आं दा नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनो नागिरदों। नोंथांमोना जिनाखि थाम्बनेल आरो टाइटेल होनानै मिथिखाबाय। जोंनि गामियाव माने जोंहा आदैमोनानाव सारअन्थाइ गावदों आरोना। दा आइनावबो एसे नांफैदोंनो। माने अखा मोफ्लामनाय बायदि कारेन्टआबो गैयामोन आरोना बे समाव। कारेन्ट थानायबाथ' बांसिनसो खामलावगौमोन। दै गुदुंफोरबाथ' मानसियाबो थैयो बिथिंजाय प्लास मोसौ मोसा बिदिनो दंफां लाइफांफ्राबो राननो हमजोबो आरोना। सारअन्थाइया माने दै गुदुंबो जात दं नालाय मोनसे दै गुदुं गोलैबाथाय गासिबो खामलाबजोबो जाहैदों। ओमफ्राय दा माने कारेन्ट माने सर्ट नांनाय बायदिल' आरोना। नैबे जा आइनावबो नांदोंनो। बबेथिं नांनाय नोंनाव? बिथिंबो मिजौजोबदोंनो हामफेनावबो। नै तनिष्का गाखोगासिनो बिबैनाव। माने आर्टेन गायखादों नालाय आङो न'आव इसेबां जेबो जायासै आरो जोंनाव। नङाबाथ' जोंनावबो बे कारेन्ट बला माबाजोबगौमोन। आदैमोनाव आं दा देखायगासिनो आदैमोनाव मा जादों नोंथांमोननो। ओमफ्राय नै जोंहा आर्टेन गायखादों नालाय आर्टेन गायबा इसेबां जेबो माबा जाया आरोना। कारेन्टबो गैखायामोन नालाय, कारेन्ट थाबाथ' माने सर्ट जागौमोन। ओंखायनो नोंथांमोना आर्टेनखौ गायथारो आरोना। आर्टेन गायबाथाय माने माबानो हाया आरो इसेबां सर्ट जानायनि चान्स थाया आरोना। माने अखा मोफ्लामोबा सारअन्थाइ गावोबा बेनिखायनो नोंथांमोना आर्टेन गायथारो आरोना। आं दा नोंथांमोना देखायलांगासिनो दं आदैमोनानाव बोरैहाय माबोरै खामनो हमदों। मिटार बक्सआबो गासिबो बेरफुजोबदों आरोना बिसिना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। लोगोफोर नै जोंनियाव माने कारेन्टआनो गावलाबजोब्बाय नै सारअन्थाइ गावनानै। नायनो हागोन नोंथांमोना। मानसिखौ जेबो खालामैखायसो जेबो जायैखायसो नै आथिं मिजौनाय जादोंथ' आरो जोंहा आइयाबो माबादोंनो अर नांनाय बायदि जाहैदोंनो। नै इसोर मादैमोना दंमोन नै नायनो हागोन नोंथांमोना। अबे माबादों इन्जुर सिन्जुर गालांलायदों नामा? नै इन्जुरफ्राबो गालांजोबदों। नै कारेन्टनि मिटार बक्सआबो गालांजोबदों। नै नायलाय लोगोफोर, ओरैबायदि गिथावना जाथाय जादों आरोना। अबे मबाइल चार्ज होआखैमोन दा? भाग्य मोजां। नै मबाइला थुब्ला थांखागौमोन। चार्जारानो थुब्ला थांदों। नै चार्जार माने चार्जआ थुब्ला थांगौमोन। माबाया मबाइला चार्जारा थुब्ला थांबाय। दा थांगौमोनथ' आरो मा खालामबावनोसै बेखौलाय। फेकद' होननायसो जाबाय। अबाव नोंनाव बोदों नामा मादैनाव? नोंनाव बोदों नामा? ओमफ्राय बे माबासो दां दै गुदुं नङादां ने? दै गुदुंबाथ' अरसो बियो मोफ्लामनाय। दै गुदुंबाथ' रानगौमोन ना गय दंफांफ्रा। दै गुदुंबा हले गिनांगौमोन आरो। नै बेयावबो मोनसे माबा दङ। नै कारेन्ट बक्स माने नैबेनिफ्राय LT लाइननिफ्राय लाङोमोन आरो न'आव। नैबेबो बक्सआ नै सेस माबा जाजोब्बाय, फाङा फुथा जाजोब्बाय। फायखानायाव बायबावदों। नै थारफ्रा जजोब्बाय आरोना सारअन्थाइ गावनानै। नै नायनोबा नोंथांमोना आं देखायनि। मिटार बक्सआबो गैला बिसिना। नै मिटार बक्सआ जजोबखादों सारअन्थाइ गावनाय लोगो लोगो। आसरित, मानसिया जेबो जायैखायसो। ओरैबायदि गिथावना। नै खामलाबजोबदों। नै मिटार बक्सआ माबायाबो सुइस बर्डआबो सेस खामजोब्बाय। आसरित। अबेथिं थोदस बमा गावनाय बायदि नायलाय, गुगालायदों वालानो। आसरित। आंलाय ओरैनोसो नर्मेलल' जादों नंदोंमोन, ओमफ्राय इथिंबो जाबावदों। नै फायखानानि माबायाबो बिसिना साजाया। नै माबा सात दालाय होनाया गावलाबलांलायदों आरोना सारअन्थाइ गावनानै। देन्जार घटना। मानसिया जेबो जायैखायसो भाग्य मोजां। माने अखा मोफ्लामनाय बायदिल' मोफ्लामदों आरोना। थाव स्राव होनलायलायदोंनो। ओमफ्राय दै गुदुं गोलैबाथ' माने हाग्राफ्राबो रानजोबो नालाय। दा नै बिसोरो मादैमोना बन बेफारि जाबाय। सोरनोबा जुदि बन नांगौबा नोंथांमोना कमेन्टआव खालामहरबानो जाबाय। बेसिबां होनदों माबायाव साइकेल गंसेयाव बना? हा? 350।
आं 250 फाननायखौ बायलायबावाखै ओमफ्राय गावसिनिफ्राय बायनांगौआ नै 350नो बिराद थारलै इसोरो बेफारिफ्रा बारा बारायाव फाननो रोंथारगौ मोजां ना हा मोजां नुदोंथ' बिदिसो मावनानै जानांगौ दा होमबासो समायो मावाबा जायो मावाबालाय अबावथो सिखाव खावनानै मोनजानो आथिं आखाइ थानानै दानि जुगाव सिखाव खावनो हायो गाबोन समफोरनो नुजागोन माथो निउसफ्राव सिखाव खावनांगौबा ओरैबायदि माने जाथाय जाबाय आरोना फार्स्ट टाइम आरोना लाइफआव आं नुफेराखैमोन बिदि सारअन्थाइ गावनानै बिदि माने थारफोर जलाबायनाय नुफेराखैमोन आरोना जोंहानि दा आदै मोनानियावनो जादों बे जाथाया दा जोंहा आइनावबो एसे नांदोंनो दा ओमफ्राय बे एरियायावनो जाबाय नालाय दै गुदुंबाथ' माने थैबायमोन आरोना माने अमाफोर दंबा दाउफोर दंबा हाग्रा साग्रा सेस खामलाबजोबखायो दै गुदुङा खालामनायखाय जेबो जायासै बियो नङाबाथ' दै गुदुंबाथ' थैजोबबायमोन भायग' मोजांलै नोंबो दंमोन दा मबाइलबोथ' माबानो हाया मबाइला ब्रास जागौमोन बेयाव बे बुस्थुआ कारेन्टजों सर्ट जायोलै आर्टेन गायनानै ला नोंस्रा आर्टेन इयाव दुखुनि मेथाइ सोलायनानै होजोबावसैसो आङो फिसा बानानै माबानाया टाउनाव मारै जादों होनदों जोङो माने रावबो गैयामोन आरो नोंसोर गैयामोन आंथ' गैखायामोन न'आव दिनै तनिष्का बिबथैयाबो गैया खामानियाव थांबाय ओमफ्राय नोंबो गैया बाहेरायाव ओंखारलांखाबायमोन आरो ओमफ्रायो तनिष्का बिबौआ बे खामसालियाव दंमोन आरो ओमफ्राय सासे मानसि दंफैयोमोन जोंहानाव ओमफ्राय अखायाबो जुब जुब हागासिनोमोन हायै सिगाङावनो आङो दुगैग्रोनोसै नामा होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय दुगैग्रोआसै ओमफ्राय ओंखाम जाग्रोनोसै होननानै सानैबो आरो बिखुनजोआबो आंना आइया जेनेबा माइरं एसे जावदोंमोन ओमफ्राय बेहाय माइरं जावखांनानै दुगैयासै बेबो बै ओंखाम जाग्रोनोसै ओंखाम उखैबाय होनना सानैजों जोङो ओंखाम जानोसै होननानै रायज्लायनानै जानो फैबा जिरायबा माने ओंखाम जाहोलां अखायाबो ज्राम ज्राम गोसासिन हाबोबाय आरो ओमफ्राय हाबोबाय बिदिनो हाबाय थाबाय ओमफ्राय ओंखाम जागासिनो ओमफ्रायो बे आइया जेनेबा बे मन्दिरखौ सिद्दा ओंखाम जादों आरो नायनानै माने मेगना बिथिं नायदों बेना ओमफ्राय आङो माने बिथिंजा बे अखा हानायखौ एसे ओरैनो नायथिं नायथा खालामबाय आरो ओमफ्राय अखायाबो मोफ्लामखादों नालाय फार्स्टआवथ' मोफ्लामखायो मोफ्लामबा आं बोरैबा मोनखायो आरो अखा हाबाथाय मोफ्लामबाथाय आङो अखा बोरै खोरोमगोन अखा खोरोमबाथाय बोरैबा मोनो नालाय गिनाय फैयो ओमफ्राय बेखौ आङो आन्दाज लाबाय थाखादोंमोन आरो ओमफ्राय थिग बे समावनो बिदिनो अखायाबो बिदिनो मोफ्लामबाय ओमफ्राय खोरोमबाय आरो खोरोमनाय समावहाय बेयो आइया जेनेबा बिथिंजाय थादों आरो जिरायदों आं बेयाव जिरायदों ओमफ्राय बिनि आथिं गुदियावनो अरा ब्लाव ब्लाव मोननै जोंबाय आं मेगनजों देग देग दिनैसो फार्स्ट टाइम बिदि नुदों आरो आं बिदि अर जोंनायखौ नुफेराखैमोन ओमफ्राय आंनाव नैबे आथिङाव आंनावबो बेरदेरलांबाय आरो ओमफ्राय खिन्थु बिसा माने थालाङासै आरो इसोरनि अननायाव ओमफ्राय आङो एकदमबारे गिनाय फैबाय ओमफ्राय खुगायाव रावानो फैयासै ओमफ्राय तनिष्कायाबो गेलेबाय थाखादों नालाय तनिष्काया ओमफ्राय बिबौजों बाम जाफैदों आरो गथ'आ ओमफ्राय बेखौ आङो साननानै बोरैबा दुफु ओंखाम जानायखौनो आङो दसे दोनथ'लायनानै बाहेरायाव तनिष्कायानो नायफैबाय आरो ओमफ्राय थेवबो आङो बिनि अर जोंनाय माबाखौ गिनानै जेबोखौनो बुंनोनो रोंबावासै आरो ओमफ्य बेबो फैबाय बाहेराव ओंखाम जानायखौनो दोनथ'नानै बेबो फैबाय बिनि फैनायखौ थाल मोननानै गालांनाय बायदि मोनबाय नालाय आं माने बिनि आथिङावनो अर गिदिर जोंनानै ओमफ्राय आंनावबो अरखि बेरदेर फैनाय जेरै बनआ रोहो रोहो अर जोंनानै अर ब्लाव ब्लाव जोंनानै अरखिया बेरदेरा होमबा अबेबा बना बेबायदि जादों आरो
ओमफ्राय जेबो जालाङासै आरो ओमफ्राय आंना हानोबानो मावजोबदों ओमफ्राय दासिमबो आं ओमफ्राय जेबो जायासै आरो इसोरनि अननायाव কারেন্ট ডিপার্টমেন্টত মানুহকেইটা আহিছে আমাৰ ৰেমো ভাই ইহঁতে বহুত কষ্ট কৰে বাৰু আহিটো গৈছে দিনটো লাইন বিচাৰি থাকে আৰে মই ভিডিঅ'ত আগতে ভিডিঅ' বনাই থলো গম পালি মানে কাৰেণ্ট শ্বৰ্ট হৈছে ক'ত কি হৈছে আৰে মই দেখাইছোতো ভিডিঅ'ত আছে ফোন কৰিলে ফোন ৰিচিভ নকৰে ৰে মই গম পালে না মোটামুটি 3-4 ঘণ্টা পিছতে কোনোবা যদি ছোৱালীয়ে ফোন কৰে না কোনোবা যদি ছোৱালীয়ে ফোন কৰে তেতিয়াহ'লে একদম জলদি ৰিচিভ কৰিব আৰু সি এনেকুৱা এই জংঘল বস্তিটো এক সাইড কৰি দিবি হা আমাৰটোতো চব কেবল হৈছে না আমাৰ কেবল হোৱা নাই তহঁতৰটো কেবল হোৱা নাই আমাৰ পিনে জংঘলত বেয়া হ'লে আমাৰটো কাটি থাকে লাইনটো জংঘলত বিয়া হ'লে কেনেকুৱা এই ৰেমো চব ৰেমোৱে কাটে ৰেমক হেৰিটো ভালকে চাব মুখটো ৰেমোটো কি কৈছে ৰেমো জংঘলে গৈ আছে এইটো কষ্ট কৰাটো খেতি আৰু মানুহবিলাক অফিচত বা ঘৰত বহি পেলাই লাইন লাগে কৈ থাকে না লাইন লাগে কৈ থাকে দেখিনা আমি কিমান কষ্ট কৰি লেট্ৰিনৰ মাজে মাজে গৈ আছে মানুহবিলাক ক'ত লেট্ৰিন কৰে লেট্ৰিন কৰিব জাগাই নাই আৰু লেট্ৰিনৰ ওপৰেদিয়ে এতিয়া ৰেমোটো গৈ আছে লাইন বনাবৰ কাৰণে আৱাজ দি আছে অলপ যদি আধা ঘণ্টা যদি চিটি এৰিয়াত কাৰেণ্ট নাহে তেতিয়াই ফোন কৰিব আৰু অফিচৰ কণ্ট্ৰল ৰুমত না লাইন লাগে বুলি এতিয়া লাইনমেনবিলাক কিমান কষ্ট কৰি আছে চাওকচোন বন্ধুসকল হা নুজুপে পাৰ কৰি দিয়ে চৰকাৰী নকৰি নাকি এইটো জাপি আবা জাপি যা মই ভিডিঅ' বনাম তোক জাপি যাওকচোন বানপানী আহিছে না ইয়াতে ST লাইনত হৈছে ST লাইনত এইটো ST लाइन नै दुब्लि फैनानै बानायफैनांगौ जायो आरोना बिसोरो बिराद खस्थ' लाइनमेननि खामानिखौ नोंथांमोना मिथिखायो माब्लाबा सर्ट जायोबा बोगथाब जानोबो गोनां जायो হয় না নহয় ৰেমো কেতিয়াবা মানে सर्टो খাই মৰি যায় বহুত মানে জীৱন দান দিয়া নিচিনা আৰু লাইনৰ কামটো যোনে লাইনত কাম কৰে সিয়ে জানে কেনেকুৱা কষ্ট আছে সেইখিনিৰে হৈছে চাগে বতাহটো চানা আকৌ বতৰটো চেঞ্জ হৈ গৈছে ক্লাইমেটটো কলা হৈ আহিছে পুৰা थिन नाम्बारावनो आं नुस्लाबासै अजेस जादों सानदोंमोन आरोना नै मोनाबाबो बानायगासिनो दङ नै कारेन्ट बानायग्राफ्रा उपाय गैया दासिमबो खोमसि खोमलाव ओमफ्राय रेम'आथ' एक्टरा जोंना मेंबायनो ओंखायनो स्प्राइट बिहरनायखाय लाबोबाय आङो बिथांनो बहुत कष्ट কৰি আছিল ना উপায় নাই ন কষ্টটো কৰিব লাগিব মই যি পাৰে হেল্প কৰিছে আৰু কিন্তু আগত পৰা আৰু মানে লগৰীয়া হয় ৰেমো এতিয়ালৈকে বিয়া পাতা নাই কোনোবা যদি ছিংগল আছে কমেণ্টত জনাব এইটো বছৰতে মই এই বিয়া পাতিলে মই গাহৰি চাহৰি দিম বুলি ভাবিছোঁ আৰু তাক ন দে খা গেলা নহয় দেই স্প্ৰাইটহে কোনোবা গেলা বুলি ভাবিব আৰু খুৰা ঐ খুৰা খাই ল টেং টেং কৰিব না ভাবি পুৰা ভাগত লাগিল ন लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना आं माने बेखौनो आपडेट होनो थाखाय नोंथांमोननो माने बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय